हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर बेरे फुंजानि एकदम फुंथारनै आंहा ना गुरनो ओंखारलायबाय नै जेखाइ लाबाय नै आंना दै बानाया नै बेसेबां रानखो नायदो सनाफोर आंना फोथारसो बियो दैबाना जायो बाहायनो नाबो मोनजायो बावनो मेसेङाव जिरायनानै साहा लोंनो हायो ओरैबायदि मोजां आंना नावा नै बोरियाव रानख्रेबनानै दंलाय दै राननानै नै लोगोफोर बेनिफ्रायनो दै जोबमोन ना सेस रानजोब्बाय नै आंना दाउफोरा नै ओरै फैबायानो आदार जानो नै लांदां गुर जाजोब्बाय गैला नै दैया जि रानजोबखाबाय सयथि आयु सानथामसो जाबाय खोमा आं ना गुरैया दिनै गुरनोसैलाय सनाफोर गुरनोसैलाय नै दिनै ना गुरनाय नायदोलाय मोना मोना दैया दिनै बिराद रानजोब्बाय नायनायसै ना गुरैया सानथामसो जाबाय बालाबाथिया गोरलै गाखोदों गोरि गोरलै देखायफै नै लोगोफोर बेलाय आयु बे माबाया खर' नांगौमोन गुरनो मोजां जाथारदों दै राननानै भिन्दिजों जानांगौ भिन्दिजों ना गोरलैजों बेसे बारा ना थायाहाय आयु जायगायानो जाया नाया गोथां गोथां मैया मोनायाव आं फैबा खुब फैदोंमोन गैयालै नाया नै आंहा मान्दे खानोसैलाय नै मान्देया हाग्रा सायाव जि मोजां मोजां बेथिं दं नै मा नागिरदोंनानि गोखा गोखै गारदोंना खिनो जायगा नागिरदों हाग्रा सायावसो जि मोजां मोजां दै दैनि नङा नै हाग्रायाव जा गोथाव जाखादो खागोदाना गोथाव जाथारो खागोदाना हाखरफोर दंलायथारो बे जायगायाव हाखरसो दांनो गैया बोरैबा गोलैबा मबाइल सबाइल सेस जाखागोन सयथि थोबाय लोगोफोर नै आंनो थोनाय सिबांखौ आं खाबाय बाराखौलाय मानो खाबानो मोनजायो बोथिसे ओरैनो फाजा एवगासे बांद्राय बुरजाबाबो थावा जा मोजां मोजां नै बेबो जि मोजां लावलायनानै दं बेखौ मारै खायालासिनो र' खानोसै आयै
आंना नै जेखाइ बाहाय दङ लानोसै रेडि जाबाय नै नाखौ लोगोफोर बुरजा मोनासै मादै जोंहा सुलाया अन्थाव बाथावनो ओमफ्राय मा खालामनो दा बाथोन नै एकदम सामब्राम 10टा होनानैसो बाथोन थेग्लिनानै जानांसिगौ उफाय गैया नायानो गैयाबा मा खालामनो राननानै रानख्रेबनानै साला सेस बै गोथौआवसो थांनानै थाहैजोब्बाय आंना नै ना गुरग्रा बेवा नै बादामालिद्राय बेहाय मोना नाखौनो फालथुबसो जायगायानो नै बादामालिद्राय खम बानामोन बेहाय नाव जावजालायनाय गैयालाय नै दा सनाफोर मान्देखौ सुनानै लानोसै नै मादैया मान्देखौ आराम सुखाथारनोसै बेफोरावनो जा गोथाव जाखायो खागोदाना बे हाथाइनियालाय बासिया खाग्राबा जि गोथाव जायो गोदैनो गोथाव मोनथारो आंहा नै लोगोफोर लासिं सिं मादै ना गुरनाया बेस्रा परिश्रम खालामदोंमोन मा खालाम नायानो गैयाबा ना बालाबाथि ना गोरिया थांबाय नोंस्रा सानगोन जि मोन्दों गैया नै बाथोन जागासे ओंख्रियानो गैथाराबो नालाय गुरहैलायबाय आङो माथो खालामनो मालाय गैयिखौनो होनबाबो बासिनो हाया नै बाथोन जागासे मेल्ला बेखौबा खस्थ' खालामाबा मोनगौमोन नामा बेरेफुंजान मेल्ला बाथोन नै बालाबाथिया रग' रग' जासिनबाय नोंस्रा बेखौबा ना गोरलै गुरनायखौ बुङो खथ' देरबाथाय मोना आंहा बिदिनो थांजाजोबोसो गैला दा नाया मासेबो लोगोफोर आं दिनै अमाखौ बिदि एकदम मोनजासे रुनानै द्राय एवनानै जानो लुगैदों बिदि खालामनो नागिरदों आङो मान्दैया आं बांद्राय मोनब्रै होआ मानब्रैखौ हाबबायसो जानो मोजां मोनो नाखौ होसनबाय अमा रुनाया मोनखानायखौ फ्राय खालामसै दिनैहाय ओंखाम जानायनि भिडिअ'आव आराम्भ जालायबाय दिनै स्पेशेल आंनि सेटारडे स्पेशेल डे अमा नै भिन्दि जाफानो नागिरदों आं ना गुरनाय ना बाथोन आरो नै मान्दे भाजाखौबो अमा मेजेमजों एवदों बे मान्देखौ जाजोबगोन आङो दस्राखौ दाजा थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैबो जानाय भिडिअ'खौ नायलांदोलाय मादैया मारै मारै जायो हाखा हुखा सोर भगबान मान्देजों जाग्रोसै गोथावबा भिन्दिया लकेलसो बाप माखौ जाख' मान्देखौसो जाग्रोबाय आङो बिगुरा गोरा जादों भिन्दिया जि गोदै दिनै मोनायाव एवनानै जादोंमोन आङो जा गोदै बेखायनो आङो गोथाङै जानोसै होननानै नैखौ दोननो जायगा मोनलालै बेसेबां जानो हायो जानोसै न' सिङाव जाफैबाय लोगोफोर आङो मानो होनना बुंबा मैयानि बादि एखे टाइम बे खाथियाव माबा मिस्ट्रिफोर माबा देदोंना ओरैबायदि असान्थि देदों खोनासंनोनो भिडिअ'आव हाबजोबगोन ना बेखायनो आङो
न' सिङाव सिरि जाफैबाय। मन्दे मान्देयाबो दानो खाबाय, दानो संबायना गोदैथार। ओरै दोनलाय जाबाय। जा जानोबा मोजां। बिगुरा गोरा जादों लोगोफोर। बे अमानि बिगुरा गोरा खालामदां। जि गोबाव रुदों आङो, दै रानजोबलायनाय आरो एवनायावबो। लोगोफोरा दिनै दखान गैया, दखानाव थाङा। आंहा सनिबार ना दखान बन्द', क'क्राझारा। बढ़िया। ना बाथोनखौबो सामफ्रामबो जायो, सामफ्रामबो आंगायो रोङा। लोगोफोर नाखौहाय ना बिदिनो जै दै रानबाथाय मोना, अबाय थांनो थांजोबो। दिनैथ' मोनासै। गोथावथार। मादैया मोनजाबाल' हाजो हाजोआव। लोगोफोर सोर सोर मोनथियो बिसिनि थाखाय नङा, मोनथियैफोरनि थाखाय। जोंना बे कर'ना बाजाराव अमा बेदरखौ 350नि मोनो। खाथि खालानिखौ बुंदां। दिमोलगाव बैयाव दखान फिसा दंना, आं दाख्लै थांनाय, जाय जाय नायदों बे मिथिगौ। बेहाय 350नि मोनो अमाखौ। खाथि खालाना मोनथियोब्रा बाहाय लायनानै जाय। जोंहा बाहाय लायै जाफैयो। बेयावथ' 400 ना, जोंना बाहाय 350।